खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंसोर गेजेराव आरो मोनसे गोदान टपिकआखौ लाना फैबाय बे गोदान टपिकआव नोंसोर नुनो मोनगोन जे बे मबाइलजों माबोरै लाइभ स्ट्रिम खालामगोन गेम प्ले नङाबा डाइरेक्टलि केमेराखौहाय लोगोफोर बिदिखौनो आं फोरोंगासिनो थागोनसै बे भिडिअखौ नोंसोर नायबाय थादो आरो बे भिडिअनि इन्ट्र'खौ नायदो। लोगोफोर नोंसोर स्ट्रिम खालामनो नागिरदोंब्ला फेसबुक आरो इउटुब चेनेलावहाय गावनि गेम प्लेफोरखौ आरो बेखौहाय नोंसोर डिसप्ले रेकर्ड खालामनानै दोननो सानदोंबा नोंसोरनो मोननै सफ्टवेयार दङ। बे मोननै सफ्टवेयारनि मध्य मोनसे सफ्टवेयारखौ आं चुज खालामबाय। आंनावहाय मोननै सफ्टवेयारबो दङ। बे मोननै सफ्टवेयार दं अमलेट एयारकार्ट आरो स्ट्रिमलेब। आं मा खालामगोनसै बेखौ फार्स्ट अफ अल नोंसोर थांनानै प्ले स्ट'राव डाउनलड खालाम। नोंसोर माखौ अमलेट एयारकार्टजों खालामगोन ना स्ट्रिमलेबजों खालामगोन स्ट्रिमलेब्सआबो मोजां। बेनि टिउटरियेलखौ उनाव लाबोगोन आं मानोना बेनि प्रसेसा एसे गोलाव जागोन आरो नोंसोर अमलेट एयारकार्टजों खालामबा सर्टकाट बियो एसेग्राब खस्थ' खामायनाङा आरो आं नोंसोरखौ अमलेट एयारकार्टजों खालामनो फोरोंग्रोनायसै। लोगोफोर अमलेट एयारकार्टआ फैबाय बेखौ नोंसोर डाउनलड खालामग्रोदो। डाउनलड खालामनानै इनस्टल खालामना लादो गावनि फनाव। आंनो अलरेडि डाउनलड खालामखानायनि आं बेखौहाय डाउनलड खालामला एबार अलरेडि दंखायो नै। लोगोफोर बेखौहाय आं एबार अपेन खालामगोनसै। अपेन खालामनानै फार्स्ट इन्टारफेस नोंसोर फैनाङा बेवहाय लोगोफोर एकाउन्ट क्रिएट खालामनांग्रोगोन गावनि एकाउन्ट क्रिएट खालामदो आरो नोंसोर आं नर्माल सेटिंआव फोरोंगोनसै। एकाउन्ट क्रिएट जाखांबायला नोंसोरो लोगोफोर बे प्लास आइकन दं बे प्लास आइकनावहाय क्लिक खालामदो। क्लिक खालामबा नोंखौ गो लाइभ नुगोन। गो लाइभआवहाय नोंसोर गेमफोरखौ चुज खालामनो हागौ। नों बबे गेमखौ गेलेगोन कल अफ डिउटि गेलेगोन ना पबजि फ्रि फायार ना ब्रादार आर्म 3। आं पबजिआ बेन जाबाय। पबजिआ सोलिगासिनो दं नाथाय आं पबजिखौ देखाया आं कल अफ डिउटिखौ अन खालामनानै देखायगोन। नर्माल सेटिं दंबावो आरो बेवहाय बे सेटिंआव एबार फैबाय जोंनिया बेवहाय अपसन बिराद गोबां अपसन मोनगोन। लोगोफोर नोंसोर अमलेट एयारकार्टआवहायनो स्ट्रिमबो खालामनो हागोन आरो नोंसोर गावनि फेसबुकआवबो डाइरेक्टलि स्ट्रिम खालामनो हागोन आरो इउटुबावबो। आंखौहाय मोनसे फेसबुकआव आं खालामनानै देखायगोनसै। आं इउटुबाव खालामा आरो नोंसोर गासिनो बिदिखौहाय चुज खालामखांनानै बेहा डाइरेक्ट लगिन जाहैबायला नोंसोर नेक्स्ट होदो। नेक्स्ट होनानै नोंसोर बेवहाय नै नोंनि टाइटेल आरो बेवहाय डिसक्रिपसनफोरखौ लिरनो हायो आरो माबा कपिनिसो अपसन फैयो आरो बिनि लोगो लोगो नोंसोरो बेहा गावसिनि एडभान्स सेटिं स्ट्रिमनि सेटिंफोरखौबो खालामनानै लायो। नोंसोर बेसे क्वालिटियावहाय स्ट्रिमखौ खालामगोन बेवहाय 720p 1080p सिमावहाय दंजोबो आरो नाथाय बेयाव वाटारमार्क फैफागोन नोंसोर बे एप्सखौ पारचेस खालामाबा बायाबा नोंसोर मान्थलि चार्ज खालामनांगोन बिनि थाखाय। नर्मालि 720p बेहा मोजां। आं बेखौहाय ओरैनो अट'आव दोनब्रबनानै खालामनोसै। अट'हाय ल' डाउन फैगोन नोंसोरो हाइ क्वालिटिखौ मोननाय नङा। आं 480p आव दोनबाय लोगोफोर 480p अडिअ सेटिंआव थांगासिनो जों। अडिअ सेटिंआव लोगोफोर नोंसोर बे माइक्र'फनखौ अन खालामनानै दोननांगोन। बे माइक्र'फनखौ अन खालामनानै ला आरो बे इन्टारनाल साउन्डखौ नोंसोरो आप डाउन एसे खमायनानै ला नङाबा गेमनि आवाजआ बेसे जागोन नोंनि भइस आवाजआ बारा सिखांनाय नङा। नोंसोर एसेसिम दोननो हायो। बे कमप्लिट जाबाय आरो बेखौहाय नों गेमनि साउन्डखौ अफबो खालामनानै दोननो हायो। बे नोंनि डिभाइसखौ जों अफ खालामा बेखौ जों अफ खालामदो। जोंनो एबार नेक्स्ट सेटिंआ जाहैबाय नटिफिकेसन आरो सोरबाफोर माबा नटिफिकेसन फैलानो नोंसोर बेखौहाय अफ खालामनानै दोन। माबा जिखुनु आरि नटिफिकेसन फैबा बेखौ श' जानाय नङा डिसप्लेआव आरो बेनि लोगोफोर बेवहाय नोंसोर अभारले जेरै केरिमिनाटि डायनाम' मोना अभारले गावसिनि बसायो जेरै नैबे अभारले आंनि बेहा जोंनि गेम प्ले जागोन बे गेजेराव
बेनि गेजेराव जोंनो गेम प्ले जागोन एसे बे फुरा गेम प्लेनि आरि नुजोबगोन आरो नोंसोर वेबकेमथ' नङा जे जोंनो सेल्फि केमेरायाथ' बेक केमेराखौ बसायजागोन बेहा आरो नोंसोर केमेराखौ अफबो खालामना दोनजायो। अफ खालामा माने नोंसोरो फेस केम खालामनो सानदोंबा केमेराखौ फ्रन्ट केमेरा नांगौना जेखुनु मोनसे इमेज दोनगोन थ' नोंसोर केमेराखौ इउज खालामनो हागौ। थ' बिनि लोगोफोर बेखौहाय नोंसोर डाउन खालामदो, बेखौ चुज खालामनानै आरो माबाफोर बहाय नोंसोर साबस्क्राइब जेबो माबाफोर लिरनो गोसो दंबा बहाय लिरनो हायो आरो। थ' नोंसोरनि मा गोसो दं आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जेखुनु खिया लिरजायो नोंसोर गोसो मथन आरो बिनि लोगोसे जोंनो बे बयहा बिराद गोबां अभारले दं गाहायाव नोंसोर चुज खालाम माखौ लागायगोन आरो खायसे बायनांगोन खायसे ओरैनो आरो कइनजों मोनो आरो खायसेफोरा एडभार्टाइजखौ नायबानो आरोखि मोनो। थ' बेयाव एडभार्टाइज होनायनि थायो, बे एडभार्टाइजखौ नायबा नोंसोर बे अभारलेखौ मोननो हागोनसै आरो। थ' आं नर्मालि बेखौ डाउन खालामबाय, डाउन खालामनानै लोगोफोर मा खालामनोसै जों एबार जोंनि गासै सेटिंआ कमप्लिट जाजोब्बाय। आं डिसक्रिपसनाव जेबो टाइटेलाखौबो चेन्ज खालामनाय बिनो थाथोंसै बाय डिफल्ट। थ' नोंसोर बेखौ सेटिं खालामनो हायो। थ' आरो नोंसोरनो वाटारमार्क नांगौला बे अमलेट आधार कार्डनि स' नोंसोर बेखौहाय अन खालामनानै दोनबा वाटारमार्क सिखांगोन आरो अफ खालामनानै दोनबा वाटारमार्क नुनाय नङा। मानोना वाटारमार्क नुब्ला मोजां नङा आरो बेयाव स्ट्रिम सेटिं दं, कुवालिटिया गासिनो अडिअ सर्स गासिनो नोंसोर गेलारि आरो गेलारियाव नोंनिया माने सेभबो जाहैगोन। बेखौ अन खालामब्ला नोंनो बे अनबो जाहैनो हागोन हरैहाय। स' लोगोफोर जोंना गासिनो जाजोब्बाय, जों एबार स्टार्ट खालामहैगोनसै स्ट्रिम। थ' नेटना लोगोफोर नोंसोरनो मेक्सिमाम नेट स्पिडना आपल'ड स्पिडना 5 Mbps नांबाय। 5 Mbpsनि गोजौआव नै दा काउन्टिं सुरु जाबाय माने 1 2 3 बास बेनो स्टार्ट जाहैबाय। दा स्ट्रिमा सोलिगासिनो दं। थ' आं बेखौहाय आरो दा बिराद नै सोलिगासिनो दं गेमा, बे स्ट्रिमा गासिनो थिखांहैदों आरो साइडआवहाय नोंसोर नुनो हागौ मोनसे केमेरानि थिखांहैदों। थ' लोगोफोर आंनो बेहा आरो बे डिसप्ले रेकर्ड खालामनायनि मोननै केमेरा नुगोन आरो जाय स्ट्रिम खालामदों बेहा एक्सुवेलि मोनसे आं गाहायावबानो आंनि भिडिअखौ नुदोंना नुवाखै लोगोफोर? नुदों दा? थ' बिदि बायदिनो नोंसोर स्ट्रिम माखौहाय खालामनो हागोनसै इउटुब आरो फेसबुक आरो बिराद गोबां आरियावहाय प्लेटफर्मावहाय। आरो लोगोफोर नोंसोर बे आरियाखौहाय अमलेट एड कार्डखौ पारचेस खालामबा बायोब्ला थ' नोंसोरनो बिराद गोबां फेसिलिटियाखौ मोनजोबगोन, गासिनो अन जाजोबगोन। थ' लोगोफोर आं गेमाखौथ' गेलेनो हानाय नङा आरो बिनि लोगोसेनो लोगोफोर नोंसोरनि डिभाइसआ एसे मबाइल फना एसे खरा नांगोन। मानोना खम सम प्रसेसरावहाय बिदि गेमफोरा आरो स्ट्रिम खालामनाय बिदिफोरा सोलिनाय नङा। मेक्सिमाम 720G स्नेपड्रेगन आरो कलकम स्नेपड्रेगननि 720G नि गोजौआवहाय प्रसेसरा नांगोन आरो मिडियाटेकनिब्ला हिलुइ T90 नि गोजौआवहाय नांगोन। थ' नोंसोरो बिनि गाहायनि प्रसेसरावहायला आं रेकमेन्ड खालामा नोंसोर स्ट्रिम खालाम आरो नेटनाथ' नोंसोरनि आपल'ड स्पिडना हेभि नांगोन। आपल'ड स्पिडना मेक्सिमाम नोंसोरो दोननांगोन 5 Mbps आपल'ड स्पिड आरो डाउनल'ड स्पिडनालाय 10 Mbps। 10 Mbpsबो नाङा, 5 Mbps डाउनल'ड आरो 5 Mbps आपल'ड स्पिड पर सेकेन्ड लोगोफोर। नोंसोर सानदों बे
आरो 1 घन्टायावहाय 5 Mbps स्पिड होला जानाय नङा बिदि नङा पर सेकेन्ड 5 Mbps 720p आवहाय स्ट्रिम खालामनो लुगैदोंबा आरो नोंसोरो बिनि गोरलैयावहाय स्ट्रिम खालामनो आं रेकमेन्ड खालामा मानोना नोंनि आरियाखौ रावबो नायनायबो नङा गासिबो आरि आबसा नुजोबगोन मोजां नुनाय नङा फ्रेम रेटआ गोग्लैजोबबाय थ' गांसेबो सिनायनाय नङा जेबो सिनायनाय नङा स' लोगोफोर माबोरै मोनखो दिनैनि बे टिउटरियेल भिडिअ'खौहाय नोंसोर स्ट्रिम खालामनो हागोन आरो अमलेट आर्केडनि नेक्स्ट टिउटरियेलखौ लाबोगोन थ' दा नोंसोर बेनिखौ नायनो हागोन आंनि स्ट्रिमा आरोवहाय जागासिनो दं फेसबुक पेजावहाय थ' लोगोफोर नोंसोर फेसबुक पेजाव थांनानै बेखौ चेक खालामनो हागोन थ' एसेग्राब मोजांलाय जानाय नङा स्ट्रिमा आं मोनथिगौ नेटआ जिअ सिमसो सोनायनिखौहाय थ' आं आरियावहाय खिसे सोरबा वाइफाइ कानेक्सनाव स्पिड जायो आरो थ' आं बेखौहाय बेहायनो फोजोबगोनसै आरो नै आंनियाबो मबाइला एसेग्राब हेभि जाना थ' बेनि थाखाय एसेग्राब स्पिड जायाखै आरो लेग जागोन बे थाबथा थुबथु जागोन बे लेट जागोन नै बिदि बायदि लेग जानाय आरो आंनो मानोना नेटआ गुगोल सोलिदों ओरैहाय स्ट्रिमबो जाहैदों फेसबुकआव आरो बिनि लोगो लोगो गेमबो गेलेदों अनलाइन गेम आरो स्क्रिन रेकर्डबो खालामदों थ' बिनि थाखाय बिदि लेग जागोन स' लोगोफोर भिडिअ'हा बिदिनो सापर्ट खालामगासिनो था आरो नोंनो सोरबा लोगोफोरा स्ट्रिम खालामनो सानदोंबा बिसोरनो शेयार खालामना हो बे भिडिअ'खौ नायनानै बिसोर एसे मटिभेट जागोन स' लोगोफोर जोङो फाइनालि बेबायदि स्ट्रिम जाबाय बे आं स्ट्रिमनि भिडिअ'खौ डाउनलड खालामनानै नोंसोरनो देखायनायनि थाखाय बहाय होफाबाय ससेनो आरो नोंसोरो बिदिनो स्ट्रिमखौ खालामनो हासिगोनसै थ' नोंसोर नायदो स्ट्रिमनि क्वालिटिया एसेग्राब मोजां नङा मानोना आं अट' हनानै दोनदोंमोन आरो जोंनो जिअ सिमआ 1 Mbps खाथिबानो थाङो आपल'ड स्पिडना डाउनल'ड स्पिडना एसे बिसि होयो नाथाय आपल'ड स्पिडना एसेबो गैया 1 Mbpsबो जायथारा 900 kbps आरो बिदिनो जायो बिनि गोजौआव थाङा आरो थ' 1 Mbps लाबो खिसे मोजां जाहैगौमोन थ' नोंसोर नायदो माबोरै जादों लोगोफोर नोंसोर बे भिडिअ'नि लिंकखौ मोनगोन आंनि फेसबुक एकाउन्टावहाय अफिसियेल फेसबुक एकाउन्टाव चेसिस बाय ब्राउन नामावहाय दङ थ' नोंसोर बेहाय थांनानै डाइरेक्टलि थांनानै स्टेटास चेक खालामनो हागोन माबोरै जादों आरिया बेनि भिडिअ क्वालिटिया चेक खालामनानै फैसिनो हागोन थ' लिंकआ नोंसोरनो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरो आं रेकमेन्ड खालामा नोंसोरखौ 5 Mbps आपल'ड स्पिड गैयाबा मोजां ब्रडबेन्ड कानेक्सन गैयाला ब्रडबेन्ड कानेक्सन मोजां थाबासो नोंसोरखौ स्ट्रिम खालामनो हागोनसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ माबोरै मोनखो नोंसोर मोजां मोनदोंबा बे भिडिअ'खौ लाइक खालाम आरो खोन्था माबाफोर गोसो सिङाव दंबा कमेन्ट खालामना सोंनो हागौ आं बिनि रिप्लाइ खालामफिनगोन आरो बिनि लोगोसे नोंसोर बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं बे भिडिअ'खौ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थानो हागोनसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेहायनो फोजोबगोनसै आं थांदोनि आंनाबो खामानि खिसे दङ जय बड'लेण्ड आरो जय हिन्द